गिबि गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय थाबाय। आं श्री प्रफुल्ल दैमारी, लेङाइ फोरोंगिरि माजबाद गोजौसिन फरायसालि आरो समाज सिबियारि हिसाबै सासे समाज सिबियारि हिसाबै आं बिटिआर एकर्डनि सोमोन्दै मोन्दांथि मोननायखौ बिनि सोमोन्दै एसे मोन्दांथि मोननायखौ बुंनो सानदों। 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जालांनाय एबसु एनडिपि गासै हान्जा इउपिअ आरो भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव जालांनाय थामथि बर' गोरोबथा जालांदोंमोन। बे गोरोबथाखौ फरायनानै सुक्तिखौ फरायनानै आरो एकर्डखौ फरायनानै आं मोजां नुदों। गोरोबथानि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै आं जा मोनदों एमसआव गोरोबथानि बिलायाव बिनि सायाव बिजिरनानै नुनो मोनदों दि गासैबो दफाफोरा इमप्लिमेन्ट जायोब्ला आलादा रायजो बड'लेण्ड नङाब्लाबो बिनिख्रुइ खम नङा जागोन होननानै सानदों। गासैबो दफाफोरा जाफुंजोबबा बर'फोरनि समाजारि, हारिमुआरि, रावारि आरो माहारियारि जौगानाय आरो रैखाथि नुनो मोनगोन बायदि नुदों। नाथाय बिटिआरखौ जाय सामलायगोन, जाय बेंखहोगोन बिनि सायाव सोनारगोन आरो बर'नि राव हारिमु, रांखान्थियारि, राजखान्थि, समाजारि, हारिमुआरि अनसायनाय सान्थौ थानांगोन। बर'खौ जौगानाय खामानियाव नांथाबनाय जानांगोन। होमब्लासो बिटिआरनि गासै दफाफ्रा आबुं महरै जाफुंगोन। दा बिटिएडिनि हादाबखौ सोलायनाय बे सुक्तियाव नुनो मोनदों जे बिटिएडिनि नांजाबनाय आरो ट्राइबेल बांसिन थानाय गामिफोरखौ सोसननाय आरो बिटिएडिनि 6 सेडुल नङै एरियानि सिमाजों नांजाबनाय आरो ट्राइबेल नङै गामिफोरखौ दानख'नाय बेखौ नोजोर होनांगोन। जिहेतु सिमानि खोथा बुंदों, हयथ' जोंहा जों एसे गोनो गोथो जाबाय थादोंमोन बयबो जे गेजेरनिफ्रायबो दानख'गोन नामा। दा बेवहाय आं नुनो मोनदों जे सिमाजों नांजाबनाय आरो सिमाजों नांजाबनाय खोथाखौ बुंनाय जादों। ट्राइबेलफोरनि थि खानाय मासिनि जौखोन्दोखौ गाज्रियै गोहोम खोख्लैयालासिनो बिनि हादाबखौ सोलायनायनि उनाव मोन 60 बांहोनायनि खोथा बुंदों। दा बेयावबो मोनसे नोजोर होनांगौदि जे ट्राइबेलफोरनि जि सिट मोननांगौ बे सिटखौबो उननि बिटिआरनि जाय सामलायगोन बिथांमोना हयथ' बेयाव नोजोर होनांगोन। बिटिआरनि बायजोआव बड' कसारि वेलफेयार काउन्सिला जुदि जाफुंब्ला, दफाफोरखौ जाफुंहोब्ला बर'फोरनि राव, हारिमु, रांखान्थि, समाजारि बिथिङाव दावगालांगोन। एकर्डआव नुनो मोनदों सिनायथि, राव, सोलोंथाइ बायदिनो सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो एकर्डआव राहा लानाय नुनो मोनदों। जेरै कार्बि आंलं आरो डिमा हासाव डिस्ट्रिक्टआव बर'फोरखौ एसटि हिल्सनि फारिलाइयाव लाबोनाय, बर' रावखौ लोगो मावआरि राव हिसाबै फोसावनाय, अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनाय, हा हुनि मोनथायजों सोमोन्दो थानाय एकर्ड खालामनायखौ नुदों। जाहोनाव ट्राइबेल बेल्ट ब्लक हानि रैखाथिजों लोगोसे बेरेखायै हाबफैनायफोरनिफ्राय रैखाथि मोननाय राहा लागोन। बेयाव मोनसे जिहेतु बे एकर्डआव मोनसे गोनांथि मोनसे सुक्ति खालामदोंमोन, बे जाहैबाय हाथियार गैयै ससाइटि मोनसे दाफुंनाय। बे हाथियार गैयै बे ससाइटिखौ दाफुंनो थाखाय बे एकर्डखौ बांसिन गुबै थांखि लानाय जादोंमोन, गुबैयै पिस एन्ड हारमनिनि थाखाय आरो अस्त्र गैयै मोनसे बर' समाज दानाय आरो 34 बोसोर 36 बोसोर बर' हारिनि थाखाय नांथाबनाय थानाय
NDFB गासै हान्जाफोरनि सोद्रोमाफोरनि थाखाय मोनसे राहा लानाय बेयाव नुनो मोनदों। बे मोजां मोनसे नुनो मोनदों। आरो बिनि उनाव बिथांमोननि राहानि थाखाय स्पेशल डेभेलपमेन्ट स्किम लोगोसे स्पेशल डेभेलपमेन्ट पैकेजजों आर्मी पारामिलिटारि फोर्स पुलिस बिफानाव थिसननायखौ लानाय जागोन होननानै बे एकर्डआव नुनो मोनदों। दा जोबोद मोजां नुदों बे एकर्डनि सोमोन्दै आं नुनायाव। आरो बिनि उनावबो मोनसे बिटिआरआव गासैबो हारिया जाहाथे जयै गासैबो हारि धोरोमखौ लाफानानै जाहाथे जयै मावफालांनो हायो, बेनि थाखाय बे माबायाव सुक्तियाव बेखौ नुनो मोननाय जादों। आरो बे हिसाबै स्ट्राक्चार हिसाबै गासैबो धोरोमनि थाखाय बा गासैबो हारिनि थाखाय किसुमान स्ट्राक्चार गठन खालामनायखौ नुदों, गठन खालामनाय लानायखौ नुदों। बे जाहैदों बिरसा मुंडा कालचार कमप्लेक्स, स्वामी विवेकानंद यूथ सेंटर, डॉक्टर भूपेन हाजरिका मेमोरियल माल्टीपार्पज कालचारेल ऑडिटोरियम, गोरखा भवन चिराङाव, थिग बेबायदि बाथौ हारिमाफुरि कुम्रिकाटाव, थिग बेबायदि गासैबो हारिसाफोरखौ लाफानानै मोनसे बेंखनाव सामलायलांनाय मोनसे सुबिदाखौ बे बिटिआर एकर्डआव नुनो मोनदों। बे मोनसे मोजां आंनि थाखाय बे एकर्डआ आंनि थाखाय मोजां होननानै आं सानदों। आरो सोलोंथायारि बिफानावबो सोलोंथाइखौ लानानै जा एकर्ड खालामदों बहायबो मोजां माबाखौ नुखादों। सोलोंथाइ बिफानावबो जेरै इउनिभार्सिटि लानाय, स्पर्ट्स इउनिभार्सिटि लानाय, मेनेजमेन्टनि थाखाय लानाय, हटेल टुरिज्मनि थाखाय इन्स्टिट्यूट लाबोनाय, इंदिरा गांधी नेशनल ट्राइबल यूनिवर्सिटी रिजनल कैंपास, थिग बेबायदि टेक्नोलॉजी NIT बा नवोदया गुबुन बांसिन नवोदया जिल्लाफोराव नवोदया विद्यालय गायसन देरबावनाय बेफोरखौ नुनानै बे जे मोजां जादों होननानै आं सानो। सोलोंथायारि बिफान फसंथानफोरखौ गायसननायाव बा जेब्ला जागोन बे सुक्तियाव माने मोजांखौ नुनाय मोनदों। जियानो जा जे बे सुक्तिनि गेजेरजों आं सानो आसा खालामो जे गासैबो जिहेतु राजखान्थियारि बा उनाव फैनाय राजखान्थियारि दोलोफोरनि थाखाय बा जाय बिटिसिखौ बा बिटिआरखौ सामलायगोन बिथांमोननि सायाव नारसिनगोन आरो गासैबो रायजो राजानि हेफाजाब नांगोन। बे हेफाजाबजों लोगोसे बे अर्गेनाइजेसनफोरनि मोनसे हेफाजाब नांगोन जे बिटिआर सुक्तिखौ गासैबो जुदि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौबा मोनसे आलादा रायजो नङाब्लाबो आलादा रायजोनि समान मोनसे रायजो थांनाय लामायाव जानानै दङ। बे सुक्तियाव नुनो मोनदों। मोनसे जिहेतु मोननै सुक्तिनि उनाव बे थामथि गोरोबथा मोनसे सुक्ति, बे गोरोबथा सुक्तियाव आलादा रायजो मोनाब्लाबो मोनसे माइल खुन्थियाव थांनाय बायदि जों नुनो मोनदों। दा बे लामाजों थांनायखौ जों बे सुक्तिजों नुनो मोनदों आरो आसा खालामो उनाव बे सुक्तिनि गेजेरजों गासैबो दफाफोरखौ जुदि सुफुंनो हायोबा, आबुं महरै जुदि महर मोनोबा बर' हारिनि गासैबो बिथिङाव हारिमुवारि राव, हारिमुवारि राजखान्थियारि, समाजारि आरो सोलोंथाइ बिफानाव गासैबो बिथिङाव जौगानायखौ जों नुनो मोनगोन।